Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै अट'निफ्रायनो आरोना अट'निफ्रायनो स्टार्ट खालामसै जोङो दिनै लांसुन होननाय मोनसे वाटारफलाव माने थांदों आरो ओरैनो बेरायनो थाखाय लांसुनमोन ना जायगानि नामा लांसुन नङालै माथो लांहेरां ओमफ्राय दा जों दा थांबाय दङ नै हांसो गारमा दिनैसो मोनजासिगोन आङो पापर सासे दखान ए दैया गबाय माथो नै जों सौफैबाय आरोना बेयाव गारि पार्किं ओमफ्राय ओरैजाय थाबायना थांनांगौ ना बोरै ओरैजाय बिराद थाबायना थांसै बेनि दखान दं आरो इयाव माबा मोनसे नायनोसै मा मा मोनजायो ए बैनिखौ नायलाय मिसल जायोनो सासेया खुन्थाइ फानदों ए नै बानलु बोरदोन बे फाथै औवा मेवाइ गोखै दखान बारा गैया आरोना इ गंनैल' फैसे दखानानो नै बारा गिदिर नङा आरोना इयो फिसासो दैया जि गुला गदोंना अखा Stay. guys नायखांबाय नै आरो गोजौआव मोनसे दंबायोनो ओमफ्राय गाहायनिखौ नायखांबाय फिसा आरो इनिफ्राय फिसासिननो बरिया नांबाय गासै ओरैनो न'आव थानो बानानै फैदों आरोना जोङो खाथिनि नालाय नै जाना फलिया सानैया गोजौआव दं आरो दा जों थांनोसै आरो जोङो माने हाजोनि मेवाइ लांनो होननानै फैदों आरो इयाव मोनोना मोना नायनि हाजोनि मेवाइ नै दा जों ओरै थांगासिनो सासेया टपला लानानै बाबुआ दावदै जाबाय दं मिक्सार जादोंनो देबाया जोंना होगासिनो जि मोजांनो गुना बोला जागासिनो आयु अबेनि लाहायग्रायालाय बिसिनि बेयाव बिसिनि मानसिया बिसिनि गब्लंलायबाय मेवाइ नागिरनो थांनो नागिरदों नै जों दै बारनानै थांगासिनो एफा बारा मानसि जायाखै आरो ना हिनजावसाफोराथ' बारा गैस्रायानो होनबाबो जायो ओमफ्राय हौवासाफोर दं आरो खावसे ओमफ्राय नै हाजोआव हाजो सा गाखोना थांसै आरोना नै फैगौ सासेया ओमफ्राय देबाखौ ओमफ्राय देबाखौ हारसिं संनो थाखाय दोनबोबाय देबाया बयलार संगासिनो जोंना
दिनै अमायानो गैलानो अमायानो जोबनायखाय अमाखौनो मोनाखै ओमफ्रायो बयलारखौनो जानोसै आरो जोङो दा आरो नै दिनै हाजो गाखोनोसै आयौ माइ नै हाजोनि माइयानो ए हाजोनि माइ नै माइया हाजोनिया एगो फोखायोसो नामा माइखौ ए नै फोखायोसोनो ओमफ्राय मानो मा होनो बेखौ ओरैनो दानस'दों नामा औवा माबा बनखौ माइ फोनो थाखाय ओमफ्रायो उनाव खिलिफिनगोन नामा इयो फैनो जेरै बेहरबारियाव मा होनो बावा फोनाय बायदि आरो जेनेबा नै हा थांगासिनो अबे आयु एफा फिसानि मेवाइ होनजायो नामालै दिनैसो हाजो गाखोनो मोनबाय बिदि हाजो सा सा मेवाइ नागिरबाय आयु जि मेंबाय आङो नै गाइस इमान गोजौनिफ्राय इमान खस्थ'नो बन लाना फैदों हौवा हिन्जाव नायलाय सानैजों बिसोरो आरायाव खेथि बानायनो आरोना खेथि बानायनानै फैनायाव नायलाय इमान खस्थ'नो बनखौ लाबोफायो आरोना सानैजों इमान गोजौनिफ्राय आयु नै खौसो दानबाय मेवाइया एलाय मोनबाय नय फिसा नै हाजोनि औवाया मा एसे फिसा जायो आरोना नै बेनिखौनो लाङो मेवाइखौ बयबो लाङोना नै जोंना मेवाइया मोनथाम मोनबाय साथामजों मोनथाम आयु बेखौ हास'लायनाङाब्रा गाखोबाय दं गाइस गाखोबाय दं नै जि गरं गथं दिनैसो हाजो गाखोनो मोनफेरखादों आङो लाइफआव बाबुजों आंजों दिनैसो आंनाव हम बाबु इसोरो हाग्रा गेजेर हाबदों आरोना नै मेवाइ हाननो थाखाय जोंबो हाबफानांसिगोन उफाय गैया आंबो हाजो गाखोनो लुगैना फैबाय ओमफ्राय बाबुखौ दोनबोनो थिनबाय बाबुआ फैफाबाय जोंजों आंनाव हम बाबु फैदा ओइ सासेना बोथिसे जाबाय जि फिसाखाना नै हाजोआव औवा मेवाइ नागिरना महा खस्थ' सासेया दानगासिनो ना खासिबो नांगौ नै गाइस खांख्राइ मोनबाय आदै खेबनो नै हाजोआवबो खांख्राइ मोनबाय थाबायनायाव बे खांख्राइखौ मोनदों एगारहरनोसै फिसाथार नै दा दैयानो गैयाबा एगारसै आङो नै लामाफ्रानो जि असाइस खस्थ' गोजौ गाहाय हाजो गालिनगोन बाबु नायदो गाइस हालोदा मेंनानै फाग्ला जाबाय गोलोमजोब्बाय आयौ मेवाइखौनो मोनबावाखै मानसिफ्रा दानना लांजोब्बायनो लारि जोंहा नै औवा मेवाइ लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामनो फैफादोंमोन आङो बाट बिराद मेङो माथो हाजो गाखोनाया गोरलै नङा गाइस आयौ बिराद खस्थ' गाहाय ओंखारबोलाय आरो गोजौ गाखोलाय गाहाय ओंखारबोलाय आरो गोजौ गाखोलाय हा बोरै मामु मामुनो बाबु होनलायनो रोङाखै मामुनो आयौ मेंजोब्बाय दा लोगो मोनहैबाय दख'ना गाननायखाय आंना बिराद खस्थ' जादों गाइस एकदम गाहाय गोजौ ना दख'ना गाननानै होबाय दिनै हाजो गाखोनाया ओइ नै थाम्फैया माबायदि बादों नै ओइ साल्ला बिराद थाम्फै औवा सिङाव गाइस मेंजोब्बाय हाला नै मदासे मोनबाय नै मेवाइया दा थांसै फैदो भाई फैदो ये कार्बि आंलं पाहार नै जा गिदिर हाजोआ गोजौ मारै नांदों कार्बि आंलं हाजोआव मेवा नागिरनानै मोजाङानो बिराद खस्थ' नङाबालाय खस्थ' नङाबानो जायो आं थिखोनो हरदोंब्रा नायलाय बियो एसे खस्थ' ला পাই গ'লো অলপ পাইছে নহ'লেতো বেলেগ দেখি গ'ল সুদে
नै देबाया मालाय जि मोजां खालामना दोनबाय आयौ मोजांथार नुदों माथो जानोसो लुगैबायहाय देबाया जोंना जि बरियानो कुकिं मास्टार दं आरो देबानि अननायाव जानोसै दिनै गोलोमखाबाय आरोना अयथासार गोलोमबाय दा एसे जाना थांसै मेवाया बेसे मोनदों आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना मेवाइखौ नै मेवाया हाग्रानि मेवाइनो हाजोनि औवानि मेवाइ होननाया हाजोनि औवानि मेवाइ आं हाजोनि औवानि मेवाइखौ मोनजाफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जाखासिगोन आं माने दिनै नङाबाबो गाबोन जाखासिगोन आरो दिनै लांबाय नैफोराव गस्लाफोर दङ बेवहाय जिरायग्रा न' मोजां खालामना दोनदों आरोना रेस्ट हाउस ना मा होनो मालाय बाबा दुगैखांबाय नै ओइ बोरै मोनदों दुगैनानै माने बै दखानिनिफ्राय जोङो माने थौखौ भारा लाबाय आरो बयबो लायोनो बिदिनो फैबाथाय नै माने बयबो संना जायो आरो बेवहाय ओमफ्राय मा होनांगौ ओमफ्राय बेदर दरनैसो होनांगौ आरो बे थौनि भाराया फैसा नङा बेदरसो मोजाङानो बारु गथ'फ्रा गिथ्रा बेयावनो थाबाय नालाय बिसोरो एसे जानोसै आंबो दहायनो होनखाबाय आंहा खादौखौ जि गिदिरखा ओइ थाव बारा नांला आंनो जानोसै देबानि अननायाव देबा संनायखौ ओइ नै हाजोनिफ्राय फैदों बाइकजों बा आयु बोरै नांदों हाजोआव फैनानै हाजोथ' नङा ओइ नालाय इसोरनि गाबा गाइस आयु दै खानजों मिनिनानै गाइस नै दा जोङो मोनसे गोजौ वाटारफलाव थांनो नागिरबाय आरो जाखांनानै दा मोनसे गोजौनिखौ नायहैलायनोसैलाय इसोर दुगैगोन बाट आं दुगैला आरो आं हारसिंथ' नालाय जोंथ' गाहायनिखौ नायखांबाय नालाय ओमफ्राय दा गोजौनि नायनोसै आरो नै साथामा बिसोर गाहायावनो दंथ'यो लामाया सिंथारनो मोनफैबाय नायदो गासै नै जोबोद समायनाखा आरोना खाथियाव नै बेयाव थांनो हायो खिन्थु आं थांला आरोना नैयाव गोथौ आरो ओंखायनो आं थांला गिनो ओंखारो ओंखायनो गोजौआव थांला आं नुफेराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम फैखादों जोबोद मोजां नांबाय अखा हायाबा बिराद साफा जायो आरोना बे दैया दाथ' दैज्लां जाबाय नालाय मेसें बोथोराव मोजां जागोन खोमा ना मेसें बोथोरफ्राव मोजां जागोन बे दैज्लां नालाय अखा हाबाय थानाय जायो नालाय ओंखायनो दैया लेथ्रा फैबाय आरोना नै होमबाबो नायनानै जोबोद मोजां मोनदों बाय बाय लांहेरां लांहेरां बे वाटारफलनि नामा कार्बिनि लांहेरां ओमफ्राय बर'नि लांख्रां वाटारफलानो मोननै दंखायो मोनसे जायगायावनो स्टेपआनो रेस्ट हाउस बानायजोबना दोनखायो नै पिकनिक जानो सब ओइ बानजाय बोरो मैहुराव थांनायालाय मारै खबरफ्रा माला मोनगोना मोनाखै मोनाखै खोमालै देबे सावना लाबोलायबाय खांख्राइखौ नै जोंना दिनै दे नोंहाबो जादो एसे नै जाखां लोखां दा थांनो ओंखारबाय जोंहानि मेवाइखौ सासेयासो बाननो मोनबा गाइस नै बै गुफुर नुदोंना बेयो 4 लाइन आरोना लामाया नै नायदो बेनिफ्राय नुहुरो जि मोजांनो आयु जों इमान गोजौआव दं माने ना नै दखानफ्रा गैलानो स्रिं स्र' जोंहा थांनो ओंखारबाय बिसोर दुगैखांबाय आरो आं दुगैयासै बोरै मोनखो दुगैना बिराद बिन्दास बेसेबांबा गोजाननि उनाव दासो सफैनानै गोजोननाय मोनबाय नै जोंना अट'आबो ओंखारबाय नै अट'जोंसो फैदों नालाय
थांनोसै दा